दिनैनि बे सावरायनो गोनां इसोरनि बोसोननि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो गोबां गोनांथिथार बिसयखौ सावरायगोन आरो बे बिसयानो जाहैबाय जि सा एबा 10 जन हिन्जाव गोदान आरो बे जिसु ख्रिस्टनि फिदिंनाय बाथ्राया जोंखौ सोरगो रायजोनि थाखाय एबा इसोरनि रायजोनि थाखाय माबायदि थामथिम जानानै थानो नांगौ बेखौ फोरोङो। दिनै जोङो बे जिसु ख्रिस्टनि 10 सा हिन्जाव गोदाननि फिदिंनाय बाथ्राखौ गोथौयै नायगोन जे बियो जोंखौ मा फोरोङो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर आंजों लोगोसे फैफादो जेन जोङो बे जिसु ख्रिस्टनि फिदिंनाय बाथ्रानिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो बेफोरखौ जोङो नायलांदोनि। जेब्ला जिसु ख्रिस्ट आरो जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा गथायसे दङमोन, बै समावहाय जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनो बे 10 सा हिन्जाव गोदाननि फिदिंनाय बाथ्राखौ गावनि सेलाफोरनो मोनथिहोदोंमोन। जे इसोरनि रायजोनि थाखाय माबायदि थामथिम जानांगौ बे बाथ्राखौनो 10 सा हिन्जाव गोदाननि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ सिफायनानै होदोंमोन एबा मोनथिहोदोंमोन। जाय फिदिंनाय बाथ्राखौ जोङो माथाइनि 25 बालाब 1निफ्राय 13 सिरिनि गेजेराव एबा 13 सिरिसिम जोङो मोननो हायो। बे फिदिंनाय बाथ्रायाव सा 10 हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ नेबाय थायो। जे हौवा गोदाना माब्ला फैगोन बिसोरखौ लांनो थाखाय बिसोरो नेबाय थादोंमोन। बिसोर गासैबो हौवा गोदानखौ जेवारि लानानै नेनानै दङमोन। नाथाय बिसोर 10 सा हिन्जाव गोदाननि गेजेराव 7 हिन्जाव गोदाना गियानिमोन, 7 हिन्जाव गोदाना मूर्खमोन। माबायदि गियानि हिन्जाव गोदान होननानै मोनथिनो हादों बे जाहैबाय हौवा गोदाना हरनि समाव खोमसिनि समावसो फैगोन। दा बेयावहाय हौवा गोदानखौ नेनो थाखाय बिसोरनि आखायाव जि जेवारि दङ बै जेवारिखौ जोंहोबाय थानो थाखाय बिसोरनि आखायाव थोजासे बिसोरो गावजों लोगोसे थावखौ लादोंमोन, आग्लाय बिग्लाय थावखौ लानानै फैदोंमोन। मानोना हौवा गोदाना हरनि बबे समाव फैगोन बेखौ बिसोरो मोनथियामोन। दा बेयावहाय हौवा गोदानखौ नेनो थाखाय हरसे मानि समाव गोबां थाव नांगोन जेवारियाव, बेयावहाय बिसोरो गावजों लोगोसे थोजासे आग्लाय बिग्लाय थावखौ लानानै हौवा गोदानखौ नेबाय थादोंमोन। नाथाय जाम्बि 7 हिन्जाव गोदानफोरा गावजों लोगोसे जि जेवारि दङमोन, जि बाथि दङमोन, बै बाथियाव जेसेबांखिनि थावा जायो, जि थावा थायोब्ला जोङो बेसेबांखिनि जि जायगा दङमोन बै जायगासिबांल'सो बिसोरो सोनानै लाना फैदोंमोन। That means बिसोरनि आखायाव बे थावा जोबोब्ला आरो गुबुन थाव सोनो हाबावनाय बिथांमोननि आखायाव गैबावलिया। जेसेबांखिनि थाव दङ, जेसेबां जोंगोन बैयावनो गोमोरहैसिगोन आरो सोदेरबावनो हानाय केपासिटि बिथांमोनहा गैलिया। थारैनो बै हरखालि हौवा गोदाना जाबायदि समाव फैनांगौ, हमनानै ला 9 बाजियाव, 10 बाजियाव एबा 11 बाजियाव गोख्रैनो फैनांगौ, बैबायदि समाव फैयैलाय बैसोर 10 हिन्जाव गोदाना उन्दुलांबाय गाव गावनि जेवारिखौ सावनानै। आरो थिग बिनि उनाव माखासे समनि उनाव उन्दुनायनि उनाव थारैनो बिसोरो मोनसे राव खोनाबाय, बे जाहैबाय हौवा गोदाना फैबाय, हौवा गोदाना सफैसिगौ हनै होननानै मोनसे राव खोनाबाय। बिसोरो हिन्जाव गोदानफोरा सिखारबाय, थाराथारि सिखारबाय आरो सिखारनानै बिसोरो गाव गावनि जेवारिखौ थामथिम खालामबाय, सावबाय। नाथाय 7 जाम्बि हिन्जाव गोदानफोरा बिसोरनि जेवारिया गोमोरबाय, मानोना बिसोरनि आखायाव थाव गैबावलिया बेखौ सुखांफिननो थाखाय, बेखौ जोंहोफिननो थाखाय। नाथाय गियानिफोरनियाव थावा दंखायोमोन, बिसोरो थामथिम खालामबाय। नाथाय जाम्बिफोरा फोजोंनो हायाखिसै। आरो बै समाव 7 हिन्जाव गोदान जाम्बिफोरा बै सियान हिन्जाव गोदान 7नियाव थावखौ बिदोंमोन, नाथाय बिसोरनो बै थावखौ होनो हायाखिसै, मानोना बै थावा बिसोरनि थाखाय थोजासे हिसाबनिल'सो। बै समाव सियान हिन्जाव गोदानफोरा बै जाम्बि हिन्जाव गोदानफोरनो फिननाय होनायसै, जोङो जुदि नोंसोरनो होयोब्ला जोंनियावबो थोनाय नङा, नोंसोरनियावबो थोनाय नङा, बेबायदिसो जागोन। दा बेयावहाय जोङो नोंसोरनो होनो हानाय नंला। दा बेयावहाय नोंसोरो गुबुनाव थांनानै नायगिरहैदो एबा दखानाव थांनानै बायनानै लाना फैदो होननानै बैसोर सियान हिन्जाव गोदानफोरा बुंनायसै। आरो बेबायदिनो थारैनो थाव नागिरनो थाखाय बिसोर ओंखारलांबाय एबा थाव बायनो थाखाय थांबाय। जेब्ला बिसोर थाव बायनो थांबाय बै समावनो हौवा गोदाना सफैबाय आरो जायफोरा नेनानै दङमोन, जेवारियाव थाव दङमोन, जोंहोनानै दङमोन, बैसोरखौ
बै हौवा गोदाना लानानै थांबाय आरो बिनि उनावसो थाव नागिरनानै बै जाम्बि हिन्जाव गोदानफोरा सफैदों आरो दरजायाव बुफैदों जे जों सफैबाय होननानै। नाथाय बै समाव हौवा गोदाना बिसोरनि थाखाय दरखौ खेवनानै होआखिसै। बै साबा जाम्बि हिन्जावफोरा हौवा गोदानजों थांफानो मोनाखिसै, मानोना बिसोरो जाबायदि थामथिम थानो नांगौमोन बैबायदि थामथिम थायैनि थाखाय थांफानो मोनाखिसै। अनजाग्रा प्रियफोर, बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ माखौ फोरोंदोंमोन? बे जाहैबाय इसोरनि रायजोनि थाखाय साफ्रोमबो फोथायारिफोरा माबायदि थामथिम जानानै थानो नांगौ बे बिसयखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। दे अब्ला जोङो बै थामथिमखौ नायदोनि जोङो माबायदि थायोब्ला थामथिम जानानै थानो हायो बेखौ एसे नायनि। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरनि रायजोनि थाखाय थामथिम थानाय माने गावनि हृदयाव गावनि गोसो अन्तरखौ पबित्र गोथारै लाखिनाय। समनि बेसेनखौ जोङो बुजिनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे फिदिंनाय बाथ्रायाव मोनसे समनि बिसय दङ। बे समखौ जोङो बुजिनांगोन, समनि मुल्यखौ जोङो बुजिनांगोन। मानोना मोनसे सम, बे समनि गेजेराव जिसु ख्रिस्ट'आ एबा हौवा गोदाना गावनि हिन्जाव गोदानखौ लांनो फैदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोनसे समाव लांनो फैगोन। नाथाय जोंनि जिउ, जि मोनसे जिउ होदों, बे मोनसे सम होदों, बे समाव जोंनि आखायाव जि सम फैयो बे समखौ जोङो मोजाङै बाहायनांगौ आरो इसोरनि गौरबनि थाखाय, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि थाखाय गासै समफोरखौ जोङो बाहायनांगौ। आरो जोङो अरायबो थामथिम जानानै थानो नांगौ। मानोना जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोना सैथो बाथ्रा, नोंखौ आंखौ लांनो फैगोना सैथो बाथ्रा। नाथाय बिनि फैफिनगोन समखौ जोङो रावबो मोनथिया। दा बेयावखायनो जोङो अरायबो थामथिमाव थाखानो नांगौ। जिहेतु जोङो समखौ मोनथिखाया, समखौ मोनथिखानायमोनब्ला, बोथोरखौ मोनथिखानायमोनब्ला बे आलादा बाथ्रा। नाथाय जोङो समखौ मोनथिखाया, दा बेयावखाय अरायबो थामथिम जानानै थाखानो नांगौ। बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों माखासे स्पिरिचुवेल लेसनखौबो जोङो एसे नायदोनि। बेनो जाहैबाय पेशेन्ट इन वेटिं फर द लर्ड। इसोरखौ नेनायाव एबा जिसु ख्रिस्ट'खौ नेनायाव जोंहा धर्ज थानो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोङो धर्जजों नेनो नांगोन। मानोना जिसु ख्रिस्ट'नि फैनाया हयथ' लासै जागोन एबा लेट जागोन। जिसुनि फैफिननायखौ जों जुदि सैसोनानै नेनानै थायाब्ला जोङो आन्दायगोन। अनजाग्रा प्रियफोर, मानोना नोंनि नेनाय, आंनि सम बायदि, नोंथांनि सम बायदि जिसु ख्रिस्ट'आ फैनाय नङा। बियो बिनि सम बायदि फैगोन। दा बेयावहाय जोङो धर्जजों नेनो नांगोन। जों जुदि बुङोब्ला आं खुलुमनाय सिबिनाय बाद होनोसै, मानोना जिसु ख्रिस्ट'आ फैफिनलिया होननानै बुंनानै थायोबा आं खुलुमनाय सिबिनाय बाद होनोसै, बाइबेल फरायनाय बाद होनोसै, आङो आर'ज खालामनायखौ बाद होनोसै, इसोरनि बुंनाय बाथ्राखौ मानिलिया मानोना बियो फैनाय नंलिया होननानै जुदि सानोब्ला, बै धर्जखौ जुदि खोमानानै लायोब्ला, पेशेन्टखौ जुदि खोमानानै लायोब्ला आन्दायगोन। दा बेनिखाय फोरबोनि फैफिनगोनखौ सैसोनायजों नेनानै थानो नांगोन। बेनि उनाव नैथि बाथ्रा, गुबुनजों सोनारनानै दाथा, नट रिलाइं अन आदार्स। अनजाग्रा प्रियफोर, बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ बेखौबो मोनथिहोदों, आत्मिक जिउनि जिथु हान्थिनाय, आत्मिक जिउनि जिथु दावबायनाय, बे दावबायनाया सोरनिबा गेजेरजों नङा। बे आत्मिक जिउनि दावबायनाया जाहैबाय गावनि बेक्तिगतनि गेजेरजों जानो नांगोन। जिसु ख्रिस्ट'खौ नेनानै थानाया सोरनिबा गेजेरजों नङा, सोरनिबा बुंनायनि गेजेरजों नङा, सोरजोंबा थानानै नङा, नाथाय गावनो जानो नांगोन। फोरबोनि फैफिननायखौ नेनानै थानाया सोरनिबा थामथिम जानायजों नङा, गावनि थामथिम जानायजोंसो जागोन। जेवारियाव थोजासे थावखौ लानानै सियान साबा हिन्जाव गोदानफोरा नेनानै थादोंमोन। थिग बेबायदिनो जोंबो जोंनि जिउआव आत्मिक जिउखौ थोजासे खालामनानै लानो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआवबो बेबायदिनो अनेक समस्या फैगोन। जिसु ख्रिस्ट'खौ नेबाय थानाय समायाव जोंनि जिउआव, नाथाय बै थावा जोबनो नाङा। गोसोनि आत्मिक जिउनि जिथु रंजानाय, आत्मिक जिउनि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया जोंनिफ्राय माब्लाबाबो खमायनानै थांनो नाङा। जिसु ख्रिस्ट'नि बे फिदिंनाय बाथ्राया मोनसे वार्निंनिबो बाथ्रा दं। अनजाग्रा प्रियफोर, येस, जों जुदि जोंनानै थायाब्ला, जों जुदि आत्मिक जिउआव जोंनानै थायाब्ला जोङो हौवा गोदानजों लोगोसे थांफानो मोननाय नङा। डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सोरगो रायजोआव थांफानो मोननाय नङा। बे मोनसे गेदेर वार्निं बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों। हौवा गोदाननि फैफिनगोन समसिम एबा जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोन समसिम जाय सुबुंफोरा थामथिम जानानै थानाय नङा, बैसोर सुबुंफोरा गासैबो नागारलांजागोन एबा दोनलांजागोन, थांफानो मोननाय नङा एबा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे लांफाजानाय नङा। बे बाथ्राया जोंनि थाखाय वार्निंनि बाथ्रा नङाने अनजाग्रा प्रियफोर? येस, जिसु ख्रिस्ट'आ जोंनो वार्निं होनानै दोनखादों।
जे नोंसोर जुदि थामथिम जानानै थाखायाब्ला आं थांनाय समसिम नोंसोरखौ जुदि आं थामथिमखौ मोनहैयाब्ला नोंसोरखौ आं लाबोफाया होननानै जिसु ख्रीष्टआ वार्निंखौ बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों दोनखादों। अनजाग्रा प्रियफोर, बे फिदिंनाय बाथ्राया दिनै जोंखौ बेखौनो गोसोखांहोफिनो जों जेन अरायबो थामथिम जानानै थायो जिसु ख्रीष्टनि बै फैगोन सानखौ नेनानै सासे सांग्रां ख्रिस्टियान, सासे सांग्रां फोथायारि जानानै जों जेन लागारबो थानो हायो। आर'जआव बोलोगोरा जानि, इसोरनि बोसोन खोनासंनायाव, इसोरनि बोसोन लानायाव, इसोरनि बोसोनखौ मानिनायाव, गिर्जायाव थांनायाव, बेजों बे सहाय होज्लायनायाव जिसु ख्रीष्टआ जेखौ जोंखौ जानायखौ हास्थायो बैबायदि जानानै थानायखौ जोङो दानिफ्रायनो जोङो अरायबो सांग्राङै लाखिनांगोन। दे अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि फैफिननायखौ सांग्राङै नेना थानो थाखाय जों आर'जआव बोलोगोरा जानि, इसोरनि बोसोन खोनासंनायाव बोलोगोरा जानि, इसोरनि बोसोनखौ लानायाव बोलोगोरा जानि, इसोरनि बोसोनखौ मानिनायाव बोलोगोरा जानि आरो जों लागारबो बेजों नांथाबना थानि जेन जोंखौ फैनाय समायाव सांग्रां सिरि मोननानै थानाय मोनफैयो आरो जों जेन जिसुजों लोगोसे थांफानो मोनो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि बे इसोरनि बोसोना नोंथांखौ इसेब्लाबो हयथ' माबा मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोदों बेखौनो मिजिंथिदों आरो बे बोसोना जुदि नोंखौ माबा मोनसे गोसोखांहोनो हादोंब्ला जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो हादो आरो लोगोसे जायफोरा दासिमबो लाइक होआखै मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै शेयार खालामदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादआ साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै। आमेन।